नोजोर बोथावना जादों 44 नं गरेश्वर बियाब गरेश्वराव गामसानि राजखान्थि सोलिदों 44 नं गरेश्वर बियाबाव सानै बिजाथिनि गेजेराव गामसाखौ लानानै बिदान्थायारि दावहा NDAनि बिजाथि भिक्टर कुमार दासनि बेरफुसार बिबुंथि UPPLनि बिजाथि पवित्र कुमार बर'नि हेंथायै बेरफुसार ब्रैजिब्रै नं गरेश्वर विधानसभा बियाबनि UPPLनि बिजाथि पवित्र कुमार बर'आ भटार रायजोफोरनि गोसो जै खालामनो गामसा फालिजों बरायना बिसायख'थि फोसावदिं सालायदों असमिया हारिनि गोथार गामसाखौ मान होनानै UPPLनि बिजाथि पवित्र कुमार बर' आरो UPPL दोलोनि मावथिफोरा रायजो राजाफोरनि न' थांनानै लामा दथा दखान गलाफोराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे गोदोनायाव गांफा गांफा बिहु फालि एबा गामसा गानहोनानै बरायना भट बिबायनाय नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं BJP एबा NDAनि बिजाथि भिक्टर कुमार दासआ बेरेखा बिजाथिनि बे फोसावदिंनि सायाव बेरफुसार अजद लाबोदों। UPPLनि गामसाजों रायजोफोरखौ बरायनाया दौलेंसो बे थारैनो गामसा नङा दौलेंसो नोंथांमोननि गोदोनायाव दोंसे दोंसे दौलें लागायनानै होदों। আহি থকা 5 বছরে আমাকে রাজনৈতিকভাবে হত্যা করার ষড়যন্ত্র UPPL চলিয়েছে এই গামছাখন আপোনালোকে সন্মান বুলি নাভাবিব আপোনালোকৰ গলত মই পুনৰবাৰ কৈছো চিত্তৰি এডাল কলমাই দিছে गरेश्वर बियाबाव बिसायख'थि फोसावदिं सालायना बेबायदि भटार रायजोफोरनि सिगाङाव बिबुंथि खालामो NDAनि बिजाथि भिक्टर कुमार दासआ NDAनि बिजाथि भिक्टर कुमार दासनि बे बिबुंथिखौ सांग्रां रायजोफोरा सावरायनाय नुनो मोन्दों। असमियानि गोथार माननि गामसाखौ असनमान खालामनायनि अजद लाबोदों भिक्टर दासनि हेंथायै असमिया हारिनि गोथार गामसाखौ भिक्टर कुमार दासआ बेफोरबायदि असनमान खालामनाय जाथायखौ मेलेमजिबि असमिया हारिनि हारिमु आफाद फरायसा आफाद आरो समाजारि आफाद गौथुमफोरा मा राहा लागोन बेयो समाजो फोरमायगोन। तामुलपुरनिफ्राय अजय मुसाहारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइफ 24।